ब्रै नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल कमिटिया कार्तिक गासा फोरबो फालिदों। गोदो गोदायनिफ्राय आजै आजौमोननि समनिफ्रायनो सोलिबोनाय कार्तिक गासा फोरबोखौ दिनै जोंनि आबादा मिथिंगानि खैफोदनिफ्राय जोबस्राङैनि फालिबोबाय थानाय नेमबादिनो दिनैबो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल कमिटि आरो सान्थिपुर प्राइमारि इउपिपिएल दोलो जथायै निज्लागुरि गेवलां माइ फोथाराव गासा सावो। गोथार कार्तिक गासा फोरबोनि आं बयनिसिमबो खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि, सान्थिपुर प्राइमारि कमिटि इउपिपिएल लोगोसे जोंहा सान्थिपुर बिसिडिसिनि जथायै बानजायनायाव नैबे जोंनि सान्थिपुर हालामनि सिङाव थानाय जा निज्लागुरि नैबे गेवलां माइ फोथाराव फैनानै जों दिनैहाय कार्तिक गासा सावनाय जे हाबाफारि बेखौ जोङो लादों आरो बिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों जोंहा आजै आजौमोननि समनिफ्रायनो नैबे कार्तिक गासा सावनाय बा कार्तिक गासा फोरबोखौ फालिबोनायखौ जों नुदों आरो दिनैहाय जोङो बुंनांगोन जोंनि आइजो माहारिफ्रा दुगैस्रां लोबस्रां गाव गावनि माइ फोथाराव थांनानै खानाय हगारसारनानै गावनि बे माइ दुब्लियाव थांनानै माइखौ बिलिरहैनाय गनसिजों माइ बुजावहैनाय बेबायदि खालामनायखौ जों नुबोदों आरो माइ फोथारनिफ्राय फैनानै न'आव थांनानै बोराइ बाथौनि जे थानाव थांनानै जे आलारि बाथि सावनाय आरो जोंहा माइ बाख्रियाव बेबायदि आलारि बाथि सावनाय लोगोसेयैनो जा मोसौ गलियाव बेबायदि आलारि बाथि सावनाय बा जोंनि नैबे थाइगर बिखङाव बेबायदि आलारि बाथि सावनानै बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबनाय जों बेखिनिखौ जों नुबोदों आरो दिनैबो जोङो बे हाबाफारिया बे फोरबोआ दासिमबो सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों जोङो मिथिगौ जे जोंनि आबाद मावनाया जाहाथे मिथिंगानि खैफोदजों जाहाथे धंस जानाङा बा जोबस्रांनाङा बे आबादा जाहाथे एम्फौ एनला जानाया जाहाथे गैया जायो आरो मिथिंगानि माखासे बेबादि जाब्रबथायजों जाहाथे जोंनि आबादफ्रा नस्थ' जाया बे थांखि आरो नोजोरजों बे हाबाफारिखौ जोङो लाबोनायखौ नुदों। आसा खालामो बे हाबाफारिफ्रा आरो आजै आजौमोननि समनिफ्रायनो जाबोदों दिनैसिमबो दङ आरो इयुनावबो बेबायदि हाबाफारिया जालांगोन आरो जोङो मिथिंगायारि मोनसे फोथायनाया निसय जोंनि गेजेराव थानायखाय बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थादों होननानै आं बुंनो लुबैयो।